खुलुमबाय दायो आं दङ उदालगुरिनि सिङाव थानाय नैबे कुबिरालियावहाय बे कुबिरालियावहाय गंसे ससाइटि गायसननाय जादों जाय ससाइटिनि जोहै बे ओनसोलाव थानाय आइजोफोर आरो हौवासाफोरखौबो बे ससाइटियावहाय लाफानानै आबादारि बिथांमोनखौ आबादनि दिहुनथाइजोंहाय गावखौनो गाव आथिङाव फसंनो थाखाय नाजानाय जादों। बे ससाइटिखौ थांनाय 2023 मायथाइयावनो गायसननाय जादों आरो बेयावहाय बे गायसननाया जानायनि उनावनो बे ससाइटिया दा बोसोरथाम सम बारलांबाय। दा बे ससाइटिया दायो मोजाङैनो सोलिनानै दङ आरो दा बे ससाइटिनि गेजेरजोंहाय मा खामानि मावनो नाजादों एबा बे ससाइटिखौ गायसननायाव मानि थाखाय गायसननाय जादों एबा बे ससाइटिया गायसनजानायनि उनावहाय बे ओनसोलनि आइजोफोरा एबा आबादारिफ्रा मा मुलाम्फा मोननो हादों बे गासैखौबो आङो बे ससाइटिनिनो थिसनजानाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा दिनै बे मावख'आवहाय दङ। आं बिथांजोंहाय आं फारि फारि सोंनो नाजागोन। नोंथांमोना नुनो मोनदों आंनि उनथिंहाय गंसे साइनबर्ड दङ। बे साइनबर्डआवहाय जायखौ बिथांमोना बेवहाय लिरनाय दं उज्जवल वुमेन प्रडिउसार कअपारेटिभ ससाइटि। बेखौ 2023 मायथाइयावनो गायसननाय जादों आरो बे ससाइटिनि गेजेरजोंहायनो बे ओनसोलाव थानाय खामानि गैजायै आइजोफोरखौ खामानि होनाय एबा खामानि मावहोनाय जायो। बे ससाइटिनि गेजेरजोंहाय मोनसेल' नङा, बेयावहाय जिब जुनारनि आबाद, दाउनि आबाद, लोगोसेनो जोंनि माइनि आबाद बायदि आबादखौ खालामनानै बिथांमोना गावखौ गाव आथिङाव फसंनो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों। आं दायो बिथांमोननि मावखुलियावहाय हाबफैदों। दा बे मावखुलियावहाय बे उज्जवल वुमेन प्रडिउसार कअपारेटिभ ससाइटिनिनो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिथाङा दङ। आं बिथांनिफ्राय फारि फारियै सोंनो नाजागोन बिथांमोना बे ससाइटिखौ गायसननायनि थांखिया मामोन आरो माब्ला बे गायसनदोंमोन आरो दिनै बे ससाइटियावहाय बेसेबां शेयार हल्डार दङ आरो बिथांमोना मा दिहुनथायावहाय बाहागो लानानै बिथांमोना दिहुनथाइजोंहाय बे ससाइटिखौ एबा बे ओनसोलखौ एबा बे शेयार हल्डारफोरखौ मुलाम्फा होनो नागिरदों। आं बेखौ बिथांनिफ्राय सोंनो नाजागोन। गिबियावनो जोंनि चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय। नमस्कार। नोंथांमोना बे ससाइटिखौ माला आरो बोरै गायसननाय जादोंमोन? जोंनि बे ससाइटिखौ 2023 17 मेआव गायसननाय जादोंमोन। बे ससाइटिया आसाम ससाइटि एक्टनि आन्डाराव रेजिस्टार्ड जानाय, DRCS आरो ARCSनि आन्डाराव। ओमफ्राय जोंहा दा बर्थमान शेयार हल्डार्स हिसाबै 708 जन दङ। 80%आ महिला उइमेन फार्मार्स आरो 20%आ मेल फार्मार्स। गाहायै माने आबादारिफोरखौ मदद होनायनि असिलायै एबा थांखियै बे ससाइटिखौ गायसननाय जादों। निस्सय। जोंनि मुल उद्देश्यआनो जाबाय बे मेन अबजेक्टिभ्सआ जे जोंनि गामि ओनसोलनि जे महिला खेथियक बा पुरुष खेथियक जे बिसोरनि जिबिका लाइभलिहुडखौ जोङो माने गोजौ दिखांनो एबा लाभबान जानो हानाय बे सुबिदाखौ होनो थाखाय जोङो बे ससाइटिखौ बा FPO-खौ गायसननाय जादों आरो। बे ससाइटिखौ सरकारनिफ्राय मददजोंहाय गायसननाय जादों। बे ससाइटिया एक्सुवेलि ससाइटिखौ मिनिस्ट्रि अफ कपारेसना नायो। जोंनि इमप्लिमेन्टिं एजेन्सि बेयो NCDC नेसनेल कपारेटिभ डेभेलपमेन्ट कर्प'रेसन। ओमफ्राय जों गेजेराव मोनसे CBBO होननाय थायो, क्लास्टार बेस्ड बिजनेस अर्गानाइजेसन। बे जाबाय SDS-आ सायन एन्ड डेभेलपमेन्ट सार्भिसेस। बेनि हेड अफिसा जाबाय जोंनि गुवाहाटि धारापुराव। बिसोरो जोंखौ माने जोंनि टेकनिकेल जि सापर्ट बेखौ होनाय जायो आरो। ओमफ्राय फाइनेन्सियेलिबो माने दा बर्थमान सापर्ट खालामगासिनो बे NCDC-निफ्राय। नोंथांमोना बे ससाइटिनि गेजेरजोंहाय मा दिहुनो? जोङो बिखेकके बे ससाइटिनि गेजेरजों बर्थमान दायो जोङो पेडि, माइ, ओमफ्राय बेसर आरो रिसेन्टलि जोङो ब्लेक राइसखौबो उत्पादन खालामनो सेस्था खालामबाय थादों। लास्ट इयार जोङो 5 बिगा ट्रायल खालामलायनायमोन। मोजाङानो रिजाल्ट ओंखारदों ब्लेक राइसखौबो। ओमफ्राय देग्लाय जोङो कन्ट्रेक्ट फार्मिं हिसाबै मेज गार' जुखाम, मेज, ओमफ्राय जोसा माइ बेखौ जोङो स्टार्ट खालामदों। मेजआ
रिजाल्टआथ' 75% रिजाल्ट मोजाङानो जादों प्राय फार्मार्सनिया बोथोरा एसे गाज्रिखाय अखाजों किसु फार्मार्सनि बेफोरबायदिनो 20-30%सो लस जादों बेखौ जों मोननो हादों आरो देग्लाय गाहायै मा आबाद मावनो लादों जोंनि ससाइटिनि फार्मार्सफोरा स्पेसियेलि देग्लाय ब्लेक राइस ओमफ्राय जोसा माइ जहा राइस बुकुल होननाय मोनसे सेन्टआ गोबावै थायो माने बेखौ जोङो कन्ट्रेक्ट फार्मिं खालामहोदों ओमफ्राय जोङो फैगौ नैबे नभेम्बर स्टार्ट जाबा खारेब सिजोनाव जोङो आक' एबार माने मास्टार्डखौ बेसरखौ जों खालामगोन आरो मेज जुखामखौ खालामगोन ओमफ्राय जोङो जोंनि बिजनेस प्लेन मथे बा बाजेटआव जों सोना दोनदों फक्सटेल मिलेट बेखौ जोंनि रावाव मारवा होनना बुङो होनना खोनानो मोनदों बेखौबो जोङो ट्राइ खालामनो नागिरदों माने कन्ट्रेक्ट फार्मिं खालामनो नागिरदों आबादनि अनगायैबो लाइफ स्टक एबा एनिमेलनिबो औ आबादनि अनगायैबो जों मोनसे इन्ट्रडिउस खालामनाय जादों मोनसे उन्नत फार्म होननाय सेन्टार बे उन्नत फार्मनि सेन्टारा मुल उद्देश्यआनो जाबाय जोंनि बे खाथि खालायाव थानाय शेयार हल्डार्स एबा फार्मार्स गामि ओनसोलनि बिसोरहा बयबो गोदो गोदायनिफ्रायनो अमा बोरमा दाउ फिसिगासिनो नङासै दा बिसोरो बेखौ कमार्शियेलाइज लेभेलाव लांनो थाखाय हायाखै दा बेनिखायनो जों बे उन्नत फार्म सेन्टारनि जुगिदि जोङो माने फार्स्ट अफ अल ट्रेनिं प्रभाइड खालामो आरो इनपुट सापर्ट नोंनि बे अमा फिसा नांगौ जोङो मोजां फार्मजों कन्टेक्ट खालामनानै अमा फिसा होफैयो आरो ब्रयलार फार्म खालामनोबा जोंबो ब्रयलार फार्मखौ कन्ट्रेक्ट वाइसै जों होनाय जायो आरो दायो देसि बे लकेल जि बेखौ जोङो बेकयार्ड पल्ट्रि हिसाबै जोङो इन्ट्रडिउस खालामहोदों आरो जोंनियाव दा बर्थमान भेक्सिन सफायथ'वाखै जों फ्रिजार लानो हायाखै बेखायनो भेक्सिननि बाहेरा जोंनियाव प्रबाय'टिक एन्टिबाय'टिक आरो मिनारेल मिक्सार आरो दाना गासै ग्रथ स्टेजनिबो दानाफोरखौ जोंनियाव मोननो हायो आरो बेखिनियानो आरो बेनि अनगायैबो लुम्सबो गोबां दमायबा दानायनिबो खालामो होनना मिथिनो हादों औ जोङो 2024आव डाइरेक्टरेट अफ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनिफ्राय एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट प्रग्रामनि आन्दाराव जोङो हेन्डलुम जेकवार्ड लुम आरो बे विभारखौ मोननो हादोंमोन जोङो दा ओरैबायदि हिसाबै जोङो मोननो हादोंमोन बेखौ ट्रेनिं इउनिट आरो बोथ प्रडाक्सन एन्ड ट्रेनिं इउनिट हिसाबै मोननो हादोंमोन दा बेखायनो जोङो लास्ट इयारनिफ्राय जोङो 50-50 जन बेट्स मोनसे पार इयार जोङो ट्रेनिं होयो आरो प्रडाक्सनबो खालामदों जों रिसेन्टलि जोङो बे हेन्डलुम इउनिटखौ माने आपग्रेड खालामनो जोङो MMUY होननाय मुख्य मन्त्रि उत्कर्ष यजना बे स्किमाव जोङो एप्लाइ खालामनायमोन गोबां नाजानायनि उनाव जोङो जोंनि CBBO आरो जोंनि इमप्लिमेन्टिं एजेन्सि NCDC आरो SDSनि जुगिदि जोङो बे MMUY-खौ मुख्य मन्त्रि उत्कर्ष यजनाखौ जोङो मोननो हादों आरो बेयाव जोंहा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि एसे फान्ड फैदों दा बेखौ लानानै जोङो जोंनि बे हेन्डलुम इउनिट बा प्रडाक्सन इउनिटखौ जोङो गुबुन जायगायाव मोनसे जोंनि स्थाहि हिसाबै जों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानियाव जोङो मावगासिनो जों आसा खालामदों जे बे खामानिखौ मावखांनानै जों थाबैनो बे हेन्डलुम प्रडाक्सनखौ जोङो खालामनो हागोन आरो जोंनि जे लकेलाव बे BCDC सिङाव थानाय बा गुबुन गामिनि जे वेभार्स बिसोरखौ जोङो जाहाथे जोङो जोंनि हेन्डलुमाव फैनानै जोङो कन्ट्रेक्ट वाइज जोङो बिसोरखौ हि दाहोनानै जों प्रडाक्सन खालामनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों मिथिनो हादों बे ससाइटिखौ दानाया बोसोरथामानो जाबाय औ बे बोसोरथामाव नोंथांमोना बेसेबांसो मुलाम्फा खालामनो हादों जोङो बे बोसोरथामाव अभारअल जोंहा टार्नअभारा 42 लाखसो जादों टार्नअभारा ओमफ्राय बिकज जोंहा माबाया नेट प्रफिटआ एसे खम जादों एराउन्ड 2 to 3 लाखसफोर थादों नेट प्रफिटआ जोंहा माने नेट प्रफिट खम थानायानो जाहैबाय मेनलि जोङो सिगांनिफ्रायनो जोङो माने पेडि आरो माबाखौल' बेटेल नाटखौल' जोङो माने फकास खालामबाय थादोंमोन बिजनेसनि थाखाय दा लासै लासैनो जोंहा इनपुट्सनिबो जोङो बिजनेस खालामनो नाजाबाय जोङो 2024नि लास्टआव जोङो माबाबो लाबाय सिड्स लाइसेन्स फार्टिलाइजार लाइसेन्स आरो पेस्टिसाइड लाइसेन्सबो लाबाय टेकनिकेल पार्सन लानानै दा बेखायनो जोङो दा
टटेलि माने ओभारअल बे उन्नत फार्म सेन्टारनि जुगिदि जों माने बे एग्रिथिंबो आरो बथ लाइफ स्टकथिंबो जों इनपुट्सखौ साप्लाय होनानै बे फैगोन नैबे फाइनान्सियेल इयारनिफ्राय एसे बारायनो हागोन होननानै जों आसा खालामदों। कुबिराइलि हालामावहाय बेबायदि मोनसेबो फसंथान एबा दारिमिन एबा इन्डास्ट्रि गैया, नाथाय गिबियै बे ससाइटिया जाखांदों। दा बे ससाइटियावहाय शेयार हल्डार जानो थाखाय एबा ट्रेनिं लानो थाखाय माबायदि सुबिदा दं? जोंनि एफपिअनिफ्राय बा एफपिअआव जुरित बा जइन जानो बा शेयार हल्डार जानो जोंहा जेबो एसां गोरा कन्डिसन गैया। जोंनियाव माने शेयार हल्डार जानो हायोबा जानो नागिरब्ला जोङो शेयार मानिखौ 1000 लानाय जायो। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे डकुमेन्टस पान कार्ड, आधार कार्ड आरो पासबुक, ओमफ्राय गावबुरा सार्टिफिकेट होनना बुङो, भिलेज हेडमेननि सार्टिफिकेट, बेखौ लानाय जायो जोङो। बेखिनिखौ फ्राय 1000 शेयार मानिजों लोगोसे होब्लानो जोङो शेयार रिसिप्ट दानना होयो, ओमफ्राय बे शेयार हल्डार जानो हायो। दिनै बे बोसोरथाम जाबाय, बे समसिमहाय जेसेबां नोंथांमोना शेयार हल्डार दङ बिथांमोना माबाफोर शेयार होनो हादों नामा? जोङो बर्तमानथ' डिभिडेन्ड हिसाबै होनो हाथ'वाखै, डिभिडेन्ड हिसाबै। बाट एपार्ट फ्रम देट जोङो सापर्टखौ माबायदि होनो हादों होनना बुंनो हायोब्ला जोङो टेकनिकेल नलेज फ्रि ट्रेनिं होयो। नोंहा एग्रिकालचारनि साइडथिं जुदि ट्रेनिं नांगौ जायोब्ला एग्रिकालचार साइडथिं होयो। जों हागौआबा जों केबिके कृषि बिकास केन्द्रखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। केबिके लालपुलनिफ्रायबो जोङो रिप्रेजेन्टेटिभ लाना फैयो आरो जोंनि सिबिबिअ जे एसडिएस बिथांमोननिफ्रायबो गोबां हेफाजाबनि जुगिदि जोङो ट्रेनिंखौ होयो। आरो बेनि अनगायै जोंहा दहाय बुंखालांनाय बायदि जोङो खम दामावनो माने जोंनि बे प्रडाक्टखौ इनपुट साप्लाइखौ जोङो शेयार हल्डार्सनो होनाय जादों। माने कम्पेयार खालामनो नागिरोब्ला नों साप'ज कालाइगाव बा खारुपेटियाफोराव जि दाना लायो जोंनि मानसिया, दा बे दाना लायनायाव नोंहा खरसा दङ, गारि खरसा दङ, बा नोंहा जानाय लोंनायजों मस्ट प्रबेबलि 100-200 एक्सट्रा खारो। दा बेखौ सानना नायोब्ला जोंनियाव जुदि लायोब्ला इनपुट साप्लाइखौ जोंनिफ्राय लायोब्ला एग्रिकालचारनि साइडथिंबो बा लाइफ स्टकनिथिंबो गोबां खमावनो मोननाय जायो। बिकज जोङो हलसेल रेटआवनो होनाय जायो एक्सुवेलि। जास्ट मिनिमाम एमाउन्टखौ जोङो प्रफिट हिसाबै जोङो एफपिअआव लाखियो, बेनिफ्राय बाखिखौ जोङो बहुद खमावनो होनाय जायो। दा नोंथांमोना ससाइटिखौ दानायनि उनावहाय बेसेबां रेसपन्स मोनदों ओनसोलनिफ्राय? जोङो बे बोसोरथामाव स्पेसियेलि जोङो एग्रि सेक्टराव जों मोजां रेसपन्स मोनदों। फर एग्जाम्पल गोबां मानसिया जोंनिथिं 6 माह सिजनेल फार्मार हिसाबैसो बुंनो हायो, माइ आबाद खालामनानै हाखौ गारना दोननाय जायो दुब्लिखौ। मोसौ बोरमाफोरासो फुरथि जाना थायो। थ' जोंनि एफपिअआ बे ओनसोलाव फैनायनि उनाव जोङो जे इन्ट्रडिउस खालामबाय गार' खेथि, चाइना माइ खेथि बा बेसर गायनाय, दा बेखौ नुनानै गोबां शेयार हल्डार्सफोरा माने उत्साह जानानै आगबारिनो हमदों। लास्ट इयारनि कम्पेयार टु 2024-25 नि फाइनान्सियेल इयार नायोबा जोङो नैबे फाइनान्सियेल इयाराव 25-26आव 30%सो शेयार हल्डार्स बांसिनानो माने आबाद खालामनो हमदों। आरो जोङो लाइफ स्टक सेक्टरथिं नायोब्ला गोबां मानसिफोरानो दानिया जोंनियाव माबा नागिरफैयो, दावाइ मुलि आरो दानाखौ नागिरफैयो, आरो एबा जोंनियाव नलेजखौ लानो माने सोंफैयो आरो माने सार बेबायदि जोंहा दाउ दङ एबा आमुक जुनार दङ, दा बेफोर जुनारखौ बेराम आजारनिफ्राय रैखा खालामबा माबायदि गोनांथि बा मा मुलिनि गोनांथि, दा बेयावनो जोङो माने बिसोरनो मोजां ट्रेनिंनि बेब'स्था खालामना होनाय जायो। जोंनि आन्दाराव सिबिबिअनि साइडथिंनिफ्राय भेटेरिनारि डक्टर सासे दङ, डक्टर रन्जन नियक होननाय। दा बिथांनि कनसालटेन्टनि गेजेरजोंनो जों माने बे फिड साप्लाइखौ बा मेडिसिनखौ जोङो बिजनेस खालामनाय जादों आरो बा इन्ट्रडिउस खालामनाय जादों। दा बे ससाइटिखौ नोंथाङा सासे मावख'गिरि एबा अफिसार जानानै सामलायबाय थादों, नाथाय बे ससाइटिखौ सामलायनो थाखाय आरो गुबुन माबाफोर बर्डफोर दङ नामा? औ दङ। आं
आंनि अनगायैबो बे ससाइटिनि मेन मुरब्बी हेड हिसाबै बर्ड अफ डाइरेक्टर्स दोङो आरो बर्ड अफ डाइरेक्टर्सनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ आरो माखासे बर्ड अफ डाइरेक्टर्स दोङो बेनि बाहेरबो 10 जन प्रमटार्सबो दङ दा बिसोरनि गोबां हेफाजाबजों लोगोसेनो बे बोसोरथामखौ जोङो सोलिगासिनो दङ आरो सालायलांगासिनो दङ आरो नोंथांमोना नुनो मोनबाय बिथाङानो जादोंमोन चिफ एग्जिकिउटिभ अफिसार बे उज्जवल वुमेन क'पारेटिभ ससाइटिनि आरो दायो बे समावहायनो बे ससाइटिनि सासे बर्ड अफ डाइरेक्टर्सनि आफादगिरि ना सभापति হয় ना सभानेत्री ना दायो जोंहा सभानेत्री दङ बिथांखौबो आं एसे सोंनो नाजागोन बिथांनि दैदेननायाव एबा बिथांनि नाजानायाव बे ससाइटिया बोरैहाय सोलिनाय दङ যে আপোনাৰ ছ'চাইটি আপুনি কেনেকৈ চলাই আছে বৰ্তমান ঠিকে আছে এতিয়ালৈ কিমানজন এই শ্বেয়াৰ হোল্ডাৰ আছে 707 জন আছে হয় এতিয়া কি কি কামত ব্যস্ত ৰাখিছে এতিয়া বৰ্তমান আমাৰ যি মাকৈ হৈ আছে মাকৈত ব্যৱহাৰ কৰি আছে আৰু উইভিং চেণ্টাৰ আছে তাতে শিপিনীবিলাকে কাপোৰ বৈ আছে আৰু এতিয়া আমাৰ ছাইডত বিল্ডিঙৰ কাৰণে কাম কৰি আছে তাতে কিছু শ্বেয়াৰ হোল্ডাৰে নিজে হাজিৰা কৰি কাম কৰি আছে এনেকৈ ভাগ কৰি আছে এই যে বোৱা কোটা কাম যে আপোনালোকে শিপিনীৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিছে কিমানখন লুমছ বা অনা হৈছে ইয়াতে যিটো জেকাৰ মেচিন আছে 5খন আৰু মাইনাশাল আছে 5খন এতিয়া কাম আৰম্ভ হৈছেনে বোৱা কটা কাম আৰম্ভ হৈছেনে হয় কাম ট্ৰেইনিংটো গৈছে তাৰপিছত সিদিনাখন আমাৰ সূতা চাই আছে আৰু এতিয়া কাম আৰম্ভ কৰিব কাপোৰ লগাই আছে শিপিনীবিলাকে হয় এই যে আপোনালোকে যে নিবনুৱা যি সমস্যা এইটো সমাধান কৰোঁতে আপোনালোকে কিমান আগভাগ লৈছে সেইটো একচুৱেলি বহুতখিনি কষ্ট বা বহুতখিনি আমি হেৰি কৰিছোঁ তাৰ মাজত আৰু চেষ্টা কৰি থাকোঁ কিমানলৈ পাৰোঁ আপোনালোকে কেনেকুৱা সঁহাৰি পাইছে বৰ্তমানটো আমি ভালে পাই আছোঁ एतियाले नोंथांमोना नुनो मोनबाय बिथाङा बर्ड अफ डाइरेक्टर्सनि मासिगिरिमोन सभानेत्री बिथांमोना बे आफादखौ एबा बे ससाइटिखौ जोंनि कुबेरिल हालामावहाय फसंनानै गिबियै बे कुबेरिल ओनसोलाव गंसे दारिमिन बायदियै फसंदों आरो बिथांमोना बे फसंनायजों बे कुबेरिल ओनसोलनि साफ्रोमबो साख्रि गैयै न'आवनो थानाय जायफ्रा हि दायो आरो लोगोसेनो जायफ्रा बोरमानि आबाद मावो अमानि आबाद मावो अमा फिसियो बोरमा फिसियो आरो बेबायदिनो माइ गायो बेबायदि गासैबो आबादफोरखौ बिथांमोना नायदों आरो बिथांमोना गाहायै जोलैखौ बिसोरना जगान होयो बेजों लोगोसे जाय आबादखौ दिखांगोन आबादारिया बे आबादखौ बिथांमोना गुबुनाव फाननो हायाब्लाबो बिथांमोनानो बायना लाना थांगोन आरो बायनानै बिथांमोना फाननानै जे दामावहाय सोलियो बे समाव बे दामावहायनो बिथांमोनानो होयो होनना बिथांमोना फोरमायदों जोंबो मिजिं खालामदों बे ओनसोलावहाय बे मोनसेल' गायसनजानाय बे ससाइटिया जाहाथे थांनानै थाथों आरो साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनथों आं जों बेखौ हास्थायबाय आरो जोबनायावहाय जाहाथे बिथांमोननि बे साफ्रोमबो शेयार हल्डारा माने मोजाङै शेयार मोननानै गावबा गाव जिउ खुंनायावहाय गाव न'खर खुंनायाव जाहाथे आगानसे आवगायनो हायो बेखौ हास्थायबाय अदालगुरिनिफ्राय आं उपेन दैमारि बड' लाइभ 24